खान्थाल गोमोर हायनो नागिरदों जोंहा न'नि बागाना औ आफाया नेगासिनो नों मा खालामनो नागिरदों खान्थाल हाननांगौ नै गाबोननि थाखाय गाबोन आमथिसुवा नालाय जोंहा खान्थाल जानो नागिरदों दिनैहाय खयथा मोनदों होनदों 10थासो मोनदों आयौ ले आफाया हाननो नागिरदों थाइसे हानखांबाय आरो थाइसेबाव लेरख'बो दं लेरख' गैला दाख्लि खावनानै जालांजोब्बाय सावथाल गथ'फोर मोनसेल'सै थाइथाम गोजौनि थाखायनो बिदि दुरुं खाना हरनांबाय आरोना थाइसेबाव बे लेरख'खौबो हानदे आफा दा लेरख'खौ होनदां लेरख' दङथ' थाइब्रै जाबाय माबायदि मोनदों नोंथाङा खान्थाल लानानै मा मोननो खान्थालखौथ' बेगरसो जानो नागिरखादों ओंख्रि खान्थाल बेगर मैथा नास्राय हांसा गोथाव 20 थाखा फवाबावनो आरोबाव खान्थाल बेगरा दा बेखायनो नोङो जेरख'नानै फानहैसिगोन आरोना आं जेरख'वा जेरख'नाया जेरख'ग्राफोर दं नारि जाथिफोर बिसोरनो फानहैगोन आबैनो ओरैबायदि अबस्था खान्थाला सेरबानो फ्ले दे थाइसेबावसोनो गैलालै लांदो आफा नै औ गाबोन खान्थाल जानोबा जोंनावल' फैदो बिराद अलसिया बिसोरो लोगोफोर बिसोरो माने बिसोरो होनफ्लांदों नायदो नै थाइसे औ बिदि सानालै बर'नि लेरख'आनो लेरख' दाखालि सावथाल सिख्लाफोर लांजोबदोंनो उन्दैफोर गोदाव सोरावनो मानो गैया जानो बेलाय ओइ बिजौनाव हनै मोनबाय न'नाबो मोनासै दाबो गाबोन जानो थाखाय सावथाल हिनजावफ्राबो गाखोदों खिन्थु ओरै लांफैलाय नोङो न' बोरमा जाबाय मा दंबावो ओरैहाय ओइलाय हरैहाय बे दालाय मोनसेयाव मा जालु जानोबा फैदो लोगोफोर बरिया दिलाय न' थाइसे क्रिम दैदों गाबोनबा गोथाव जागोन बे थाइजेननायसोना बेथ' आंबो जानोसै नै लामाजों बोराय फैबाय नै गावबुरा बोराय बियो जोंनि फैलाय गाखोना लांदोब्रा आबौ थोस
ơi cà khơ anh đi ta giờ hả लोगो मोना बिसोरखौ बहा माबा सावथाल हिनजावफोर दाख्लि खावना लांजोबनायखौ नुवाखै नंगौ गासिबो बोराय माइ गायनो लाखियागौमोन बुरि माबा मोनसे जालाय आं जालाय र' दैखौ हरनो दोनखाबाय रागा जोंबांसो हरनाय नालाय जालाया हमजाला मानसिया हरनो गोसो गैयामोन फिथाइनि माबायावसो हरदों ओमफ्राय मोनजोबथाराबा खान्थालालाय जावो नै औ नायदर बियो गोदै खान्थाला हादोंलै खान्थाला गोदै औ खान्थाला आं लागा आदौ बेगरनि थाखाय बेखौनो जासो अखाजोब्बाय आं खान्थाला हरहां हराहां ना गोमोनखौ हरजोब्बाय आं नै बेखौ आरो हराखै होनबावबाय नोङो गोथां थाजोबबावबायसो आंनाव 자, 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 마마.